Chini Business kaisa sakhlaimung press list maklaika taun bang ke जों Joto saimano Yapharo 16 December Chini kumbulungo kaisa panda tongmani abo TPF baida ogjak borok asole 10 December International Human Rights Day वो 10 December klayo pia borok 16 klaika tini ang obasi kok sanam sugo ani ব্যক্তিগত ভাবে ang belaike khanangkha abang jajaglia যেভাবে চিদি বুবাগ্রা যে মহারাজ সবচেয়ে খাচুকসা जों যত সাইমানো মহারাজা বুবাগ্রা বজতনি বুবাগ্রা और वांछा तक्सा तिप्रसा मुस्लिम ख्रिस्टान जत्तनि बो बुबाग्रा जों बो माने वो बचिनि हारि नकफां बचिनि काचे हिस्ट्री ताकफोन जों बरो माने तंगो बनो जों पलिटिकल लिडार नि इसे माने या जों बरो माने वो चिनि हानि बुबाग्रा बखरो चिनि आइकन कि बनि बागै आनि व्यक्तिगत भाबे आं बले खानांखा जे बनो जेबाबे हानेक बानें खाइमनि आबालाय खेचाया आबालाय आं कन्डेम खाइयो आबाय बबिसो तांथु आं जतन कइनाय जों जत साइमानो तिनि पार्टी खाइ पलिटिक्स खाइ जतने पार्टी गनो काम हामे बरक दंगो केबो पार्टी ग्रेन्ट रेमाया तिनि आईपीएफ दि पार्टी फंथु काम बतनाय हाम बतनाय BJP फंथुम कांग्रेस फंथुम TPF फंथुम मो थाफानंथुम जत पार्टी गनो मास मोसो बराव गम हाइतंगो जों बनो गसै मानानाय किन्तु बनिबा आं कक सावो जे कोनो बरक वानसय कक सादांथु जे बरक जनो बांग्लादेश दालाल अब हमर साया दिनै आं नुखा जखते महाराज अंगाय फैब्रो प्रथम सा बांग्लादेश दालाल सावबरो रिफुजी गुबे गुबथाव सामा बरो हिमाक लायगो सब रिफुजी गुबे गुबहन रिफुजी गुबनि रखमाखा हाकले कक सागै तामसे कक हेकरि देबा टक माना यंगला सिग्रियो माहाय अबा हेक चलैया बास्तवनो नायनायदि रेलि नायनायदि कुबुयनो नायनायदि अमाय गेजरि तिनि इमोशनल ब्लैकमेल खायमाने अब बेलाय चाया आं बेलाय दुखु नांखा आनि पार्सनेलि आं बुयनो सामया आं बेफोर मा कापखा आं मरो हरो आं थांखा मरो बांलायखा आं मरो कामानो नगुय जों मा कालायखा आं अनेक दुखु नांखायसि आं बुयनो सामया आनि व्यक्तिगत भाबे अब कन्डेनेबल बेलाय लासिनो सिंसा आबनो जों कन्डेम मा खायनाय जे बरक गुबैखे सामखायनाय गथारखे सामखायनाय अबनो जों कन्डेम मा खायनाय द फादर अमाय खांखांख्लाय बेलाय चायांनाय जोंनि खरसा आइकन जों तिनि बरक बुबाग्रा बहारि नकफां द लिविं हिस्ट्री हिज लिविं हिस्ट्री जों बरो नायसि सामखाय दङ बकरिखौ जों सामखायबिया बरकनि हिस्ट्री जों साइमातेबो साइमानो महाराजनि परिबाराव गोबां मा थांगो फै दंखा गोबां मा राजा जाखा किन्तु बहाय दाबो लास्ट मोमेन्टनो जों बर बखा नांगै ब खाखा नांगै ब जाते दफानो सामखाय दंमानि आबो जों गसै माना नाय आबों आं सावो जे बर महाराजनो हस्तेलसो खायनाय दागासो खायनाय कक सिला सानाय आबो नाखार सानांथुं अकक आं खायरो आं खायनो जत्तनो खुलुमबायखा हामबाय गै थांखा आबो आं जादा गैया जेखुनु पार्टी बरफोर नंथुं जतनि अधिकार दङ जों गेट टुगेदार ना बागै आबो खायमोन फियाबा दिनै बुबाग्रा महाराज बदर किशोर देव बर्मा बुखा कुवार बाय दिनै बेलायखौनो बुखा कुवार निजे खुद आरो थांखा थाङै दिनै एज बुबाग्रा आइकन मा बोसाखा आरो बेसिम गुसनाबो खायखा जे क्षतिपूरण नंखांखाय आं बनो क्षतिपूरण रिनाय तै बरसाका जेबो अमाय इनभल्व जुदि सटिक बो मानजाखांखाय जिखुनु पार्टी फंथुं बसावो आंनि पार्टी मानजाखांखाय आं बनो सासपेन्ड खायनाय आसिके बो सामानि परेवो दिनै बनो अमायखौ हस्टेल नेस्ट खायमानि आबो बेलायखौ चाया बेलाय कन्डेनेबल आंनि व्यक्तिगतबो आं बेलाय चादा गैया दिनै बख्रबसा बहा कुवार बहा गाहाम जों साइमानो बदतन हामजागो बताबो
তিনি bo patini torjaya bo barban saitong bo jatin torjawo haruk dokhan torjawo tei bo tini khoroksa Bubagrano sebagui जों दिनै बर' माबो सानखा आसो बहाका वार आसो बहा गाहाम आरो प्रमाण दङ फियाबा आं नुखा जे तिनि कयजन बर' दं कयजन नेता दं जे एग्रेसिभ पक सामानि आबो बेलाय चाया जे कुनु नेता जों आनसिंमा तंलायनाय मिस आनसिं मानो अबाय गथनां मानो अबा सुदु वाइसे गोबां माबाय गथनांखा फियाबा जिनि जों नुखा जखन दिनै Kakaian si Deborma, senior most leader, one of us in Hinlaika, Abraham condemn Claika, Morazo condemn Claika, getting Joto, Chini like-minded organization, plus in a right thinking citizen, Janatahi, Cox Hanero, Natahi Cosnero, Abonos, common Kandorkar. And back to Domna and Lamsogo, Jakun Tang too, Bokrosa, Dopano Nakin Kaine, Dopane Okra, I'm a leader who knows them. Jakon party leader no omai khaimani abelai chaya tai especially Chini Bubagrano जों बनो जतो साइमन बखानि नकफां जोंनि लिभिं हिस्ट्री जोंनि आइकन जों जतो साइमनो किन्तु आबाहाय बरावनो जों दोरैसियाव हायख्लाय हेंखाय आंले अबनो सानाय आंनि पार्टी नोंफानो जोंनि पार्टी आइपद नोंफानो जे कुनु बरक जोंनि आइकन महाराष्ट्र अमाहायख्लाय हेंखाय आं उइदिन 24 hours जेकुन नेटांथुं आबनो आंनि सासपेन्ड खायनाय नस्त खालायखांखाय दिनै जों प्रमाण मानखा जों आंथ' हायोमानो सारा भारतबर्ष आं गुरि जाक सारा बिश्व गुरि जाक जेकुनु जाति द' फावो निजिनि नेटानो निजिनि अक्रानो जों रेसपेक्ट माखायो किन्तु फियाबो तिनि अक्रा तिनि Bubagrano सुदु नेटायाबो तिनि Bubagrano किन्तु बहाय बारावनो अहाय खायमानि आं बेलाय जाजागलिया इज कन्डेनेबल जे आरो बनो हसनो खायनो न जेकुनु पार्टी बरंथुं बनो दागाचा बखायनो न सास्तिना दंथुं बनो पार्टी होते सासनो खायनांथुं तै बनो क्रिमिनल एक्टिविटीज बरो गै बनो रेस्ट खायनांथुं हामबाय जेकुनु पार्टी फनांथुं आं किसे खानाखा अकक सामानि देबरम राजा अकक सामानि अब बेलाय कन्डेनेबल आं पहिला साका Bubagrano जतनमंग राजा तिब्रासानिबो राजा वानथानिबो राजा मुस्लिमनिबो राजा ख्रिस्टाननिबो राजा हिन्दुनिबो राजा बखानि स्टक पंखाय अब तम सरने देबर मादर जमाया अब तम कक साइतो जे ओ कक सानाय बखा सिकन आ कक फालता साथुं आबा लेखे चा खनाका के नामरा उलेख खैलिया आं जत्तनो साइखा रखति महाराज आं बे मेफ्र बनर थांखा आं बरे प्रे 1 घन्टा बय कक सालायखा ब एकदम आनि बेसां काबि नुखा आं अब सय सयमालिया अबहाय कक सामने जाया साबो साबो जों माननाय दंनायसै हामबाय आबो बेलायखौ दुर्भाग्य बेलाय बाबो चाया दैबो आंरो सानामुसुखा चिनि पार्टी पति बाजे भांथु मथ भांथु पार्टी भां जे भांथु जोंनो जेबरो बांलादेशी दालाल ए कक सामानि अब बेलाय कन्डेनेबल अमाय कुननि बुक फाइमिया जों बांलादेश दालालिया जे बांलादेश दालालनि सानाय राव आबरो बेलायखौ चाया अबाय जे प्रनाउन्सिएसन ता खायथुं ता साथुं आं 30 बोसोर सामख्लाय दंगो आं जोंते 8-9 प्रय दंफोरो आं चुरि खावो बांलादेश गुबे होनै आं निजाबो चुरि खावो आमफ्राय पाताले जाजायाखौ आं सयदकक सावो आं टेलेमन चाय आं साइमनो आफरो जों सिसकां हिनाय रिफुजी गुबे बांलादेश गुबे जों हिनाय आंफ्राय तेसर खाय दंगो आमफ्राय बजर मसिनायखौ सावको कक जों साका एडिटेबल साका नि बांलादेश क्लाय हिनै अपारेशन नम्बर खालाया अब सामु चुखा जेब्रा बास्तव सत्यनो कगमा साराय बने बगे आं साबो बास्तवनो रुफ्रेदि जुक्तिनो रुफ्रेदि लजिकनो रुफ्रेदि हायने कत सागै अब चलिया बास्तवनो जों मावान सौनाय रियलिटिनो मावान सौनाय लजिकनो मावान सौनाय अ बास्तव जे कक सागांखाय अब कुनु दिनो अंगिया जों सेन्टिमेन्ट बाय अब आंबो सामनो बो सामनो बांलादेश गुबे जों सिगां हिंग्रागो सोंनाय दे बेनो सोंनाय दे आ करक सेन्टिमेन्ट कक सागै बरनि संथ अब नानाय अब जनगण सानाय ताबो जनगण बुटवालिया एवरीबॉडी इज अलर्ट एवरीबॉडी इज एजुकेटेड हायनो कक कटक सागै बुइनो इमोशनल खालायगै मेल इमोशनल ब्लैकमेल खालायगै हा दसन हामजांनाय अब मैया आं साका
I have worked for 30 years for the cause of our people. Jenaba sabu thang sekang, ang thang sekang. Ani se kabang sekang thangka. Chini khaktang de Burma, bo first thang dinaba go. Bo onek kok saka. Manipurati bikar kon thangka. Manipure hebol koloi thangka. Ang thangka. Sabu thang dinaba go. Sabu thang kok sa. Ei obahairo joto borok saimiya. History poradi. Sabu samung kaham khai dong bor sadi. जों जे खाइ थैमानि दाबक जों रियलाइज खायखा जों संविधान बिसिनि सांमा थायनाय इंडियन संविधान बिसिनि सांमा थायनाय एकॉर्डिंग कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया अनेक बरक सालायगो